खुलुमबाय लोगोफोर, दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। आरो दिनै जों सावरायगोन बेंखननि सोमोन्दो गोनां दब्लायथि। माने जों दिनै बेंखनजों सोमोन्दो थानाय मोननैसो फर्मुलानि सोमोन्दै सावरायगोन आरो बेखौ माबायदि बाहायनो आरो बुजिनो हायो जों बेखौ सोलोंगोन। स्पेशेलि बियो जोंहा क्लास 10 नि थाखाय जोबोद गोनांथार, मानो होनोब्ला बेजों सोमोन्दो थानाय माखासे सोंथिखौ जोंहा मेट्रिक आनजादाव सोंनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नाय, ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बाथ्राखौ मोजाङै मिन्थिनो थांनायनि सिगाङै जोङो मोननैसो बाथ्राखौ मिन्थिनाया जोबोद गोनांथार। जेरै जोङो बे बेंखननि बेसिक फर्मुलाफोरखौ जों मिन्थिनाया जोबोद गोनांथार। दा आङो बेनिखायनो मोनसे बेंखन नागिरदों आरो बे बेंखननि जोंहा बियो मिरु आरो ओमफ्राय जोंहा बियो मा जाबाय जोंहा सखाव, जायखौ जोङो आर बुंबाय। अके, आरो ओमफ्राय जोंहा बेबो मोनसे जोंहा मा सखाव। दा बे मोननै सखावखौ लोगो नांना जोंहा मा जायो होनना मिथिगौ जोङो खाव जायो होनना मिथिगौ आरो बे खावखौ मा बुङो जोङो दि होननानै बुङो। अके, दा जुदि मोनसे बेंखननि सखावा आर आरो खावा दि, अब्ला जों मा मिथिगौ? जों मिथिगौ दि बेंखननि दब्लायथि इजुकेल टु जोंहा मा पाइ आर स्कुवेर, नङा होमबा? जेराव जोंहा आरआ सखाव, मा होनना बुंदों जोंहा? जेराव आरआ सखाव, आरआ जोंहा मा सखाव। अके, माने बाथ्राया मा? जुदि जोंहा मोनसे बेंखन होनाय थायो आरो बे बेंखननि जोंहा सखाव होनाय थायोब्ला बा सखावनि माना होनाय थायोब्ला जों मा खालामनो हायो? बे बेंखननि दब्लायथिखौ जोङो गोरलैयैनो दिहुननो हायो। नेक्स्ट मा? बेंखननि सोरगिदिं सिमा, जायनि फर्मुलाया जाबाय जोंहा मा टुवाइस पाइ आर। अके, दा बेजों मा खालामनो हायो? जोङो मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननो हायो जेब्ला जोंनो बे बेंखननि सखावनि मानखौ होनाय थायो। आरो जोंहा बे जा पाइ, अके, आरो बेयावबो जोंहा पाइ दङ दे। बे पाइनि माना जोंहा बेसेबां होनना मिथिगौ जोङो? पाइ इजुकेल टु 22/7, जायनि गथा माना जाबाय जोंहा 3.141 आरो सामथिं दंबावो। अके, बे भेलुखौ जुदि जोङो पाइनि मानाव फज'योब्ला आरो जुदि जोङो बे सखावनि भेलुखौ जुदि जोङो फज'योब्ला, अब्ला जों मा खालामनो हायो? बे बेंखननि सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननो हायो। अके, आसा खालामो नोंथांमोना बेंखननि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथि माखौ बुङो मोजाङैनो मिथिगौ। जुदि नोंथांमोना मिथिया, बिदिब्ला प्लिज आंहा मोनसे भिडिअ बानायखानाय दङ, बे भिडिअखौ नोंथांमोना मा खालाम नायनो हागोन। अके, नेक्स्ट जोङो मिथिनांगोन मा माने सखाव आरो खावा माबोरै सोमोन्दो दं, बे सोमोन्दोखौ जोङो मोनथिनांगोन। दा बे सोमोन्दोआबो जोंहा जोबोद गोरलै। बेखौ जों मिथिगौ दि खाव इजुकेल टु 2 अफ सखाव। अके, होमबा जोङो मा लिरनो हायो? सखाव इजुकेल टु खाव बाय 2, नंगौना नङा? नंगौ। माने बुंनो थाङोब्ला जोंहा बेजों मा खालामनो हायो? जुदि जोङो सखाव होनाय थायोब्ला जोङो खावखौ दिहुननो हायो आरो खावनि मानखौ होनाय थायोब्ला जों सखावखौ दिहुननो हायो। माजों? बे फर्मुलानि गेजेरजों। अके, बेनिखायनो नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनांगोन। नेक्स्ट जों मिथिनांगोन मा बेंखोन्दो आरो बेंखन खोन्दो। जों जा बाथ्राखौ सावरायनो थांदों, बे बाथ्राखौ सावरायनायनि सिगांनो जों बे मोननै बाथ्राखौ मिन्थिनाया जोबोद गोनांथार। अके, बे मोननै बाथ्राखौ मिन्थिनाया जोबोद गोनांथार आरो बेखौ मोनथिनो थाखाय आं मोनसे सावगारि आखिगासिनो। बे जोंहा मोनसे सावगारि, मानि बेंखननि सावगारि। ओमफ्राय जोंहा बेयो मा मिरु, ओमफ्राय बेयो जाबाय जोंहा मोनसे सखाव, बे जाबाय जोंहा मोनसे सखाव। अके, बे बिन्दोआ जाबाय जोंहा ए आरो बे बिन्दोआ जाबाय जोंहा पि। अके, दा बेयो मोननै जा जोंहा सखाव दङ, बेयो मोनसे खना बानायदों। मा हमनानै ला जोङो 90 डिग्रि बानायदों, बा जों बेखौ जुदि हमो थिथाबो हमो, नो प्रब्लेम। अब्ला बेंखोन्दोआ मा बुजायो? बेखिनिया जा जायगा दङ, दब्लाय दोङो, बेखिनिखौ होनना बुङो जोङो मा बेंखोन्दो। अके, मानो बुंखो बेंखोन्दो? मोनसे दब्लाय, जाय दब्लायानोखि मिरुजों सोमोन्दो थायो, मिरुजों मोनसे मा खालामो? खना बानायनानै थायो, बे दब्लायखौनो मा बुङो जोङो? बेंखोन्दो। अके, दा जुदि आं मोनसे बेंखन आखियो, ओमफ्राय आं जुदि नैफोरबायदि मोनसे हांखो बोना होयो, बे जोंहा मिरु दै, बेजों मोनसे हांखो बोना होयो, अब्लाना निखिना एरियाखौ जोङो बेंखोन्दो बुंनाय नङा, बेखौ बुंगोन जोङो मा बेंखन खोन्दो। एक्सुवेलि मा बेंखोन्दो आरो बेंखन खोन्दो मोननैबो बेंखननिनो खोन्दो,
नाथाय बेंखोन्दोआ जाबाय मा मिरुजों सिथाबनानै थानाय आरो बेंखन खोन्दोआ मा मोनसे सिलिं हांखो जाय बेंखनखौ खोन्दोनै खालामो अके मा खालामो बेंखनखौ खोन्दोनै खालामो हमना ला बे सिलिं हांखोखौ जुदि जों पि बेखौ जुदि किउ होनना बुङोब्ला अब्ला जों मा बुंगोन ओमफ्राय बे पि किखौ जों मा बुंगोन सिलिं हांखो बुंगोन आरो जुदि बेखौ जों आर बुङोबा जों बेखौ जुदि एस हमोब्ला पि किउ आरआ जागोन जोंहा मा उन्दै बेंखन खोन्दो आरो बेनिफ्राय पि किउ एस आ जागोन जोंहा मा गेदेर बेंखन खोन्दो माने सावगारिनिफ्राय आं लिरनानै होनि नोंथांमोनखौ जों बुंगोन मा ए अ बि खौ मा बुंगोन बेंखोन्दो माने मा बुंगोन थिथा खना गोनां दे थिथा खना गोनां लिरना होदों आङो ए अ बि खौ मा बुंगोन जों होनना बुंदों ए अ बि खौ बेंखोन्दो मा गोनां थिथा खना गोनां मिरुजों थिथा खना गोनां जाना थानांगोन बेनिखायनो बुंदों अके आरो बेनिफ्राय जा ए बि दोङो बे ए निफ्राय जा बे बि सिम ओरै जा जागोन बेखौथ' बेंखन महरै जाथाय नंगौना नङा बेखौ बुंगोन जोंहा मा बेंखननि बोरला मा बेंखननि बोरला अके बोरला नङाबा बोरलानि लावथाय अके मा लिखो आङो बेंखननि बोरलानि लावथाय होनना बुंगोन बेयावबो जों मा लिरनांगोन थिथा खना गोनां मा गोनां थिथा खना गोनां मानो होनबा जों बेखौ थिथा हमनानै लादों अके दा ए बिया मा थिथा खना गोनां बेंखोन्दोनिसो मा बोरला दा बेवहाय बे ए जुदि आंनिखौ जुदि सि होयोना बे ए सि बियाबो जोंहा मा मोनसे बोरलायानो नाथाय बे मा नङा थिथा गोनां नङा अके बेनिखायनो जों बेयाव लिरथारनांगोन मा ए बि बेंखननि बोरलानि लावथाय थिथा खना गोनां दा जों बेखौ मा बुंनो हायो थिथा खना गोनां बेंखोन्दोनि बोरलानि लावथायबो जों लिरनो हायो अके आरो बे सावगारि नोंथांमोना गोसो होनाय बे सावगारि मा दं जोंहा पि किउ आरखौ जोङो मा बुंगोन बेंखननि फिसा बेंखन खोन्दो अके आरो पि किउ दे बियो एस खौ मा बुङो जोङो बेंखननि गिदिर बा गेदेर मा बुङो गिदिर बेंखन खोन्दो होननानै जोङो बुंगोन अके आसा खालामो नोंथांमोना बाथ्राखौ बुजिदों दा बेखिनि बाथ्राखौ बुजिनाया जोबोद गोनांथार नेक्स्ट दा हमना ला जोंनो मोनसे बेंखन होदो अके बे जोंहा बेंखन होदो बुजिदों ना बेंखन होदो ओमफ्राय बे जोंहा मिरु आरो ओमफ्राय जोंहा मा बेयो जोंहा मोनसे सखाव बे मोनसे सखाव आरो बिसोरनि खनाया जोंहा मा थिथा अके मा बुंखो जोङो बे जोंहा मोनसे बेंखन आरो बे जोंहा मोनसे सखाव बेखौ आं ए बुंबाय बेखौ बि बुंबाय बेखौ अ मिरुखौ जों अ बुंखायो आरो बे मोननै सखावा जोंहा मा खालामदों थिथा खना खालामदों अब्ला जों मा खालामनांगौ बेखिनि एरियाखौ दिहुननांगौ होनना बुंदों जोङो अब्ला जों बे एरियाखौ दिहुननो जोङो मा खालामगोन मा फर्मुला जोंनो नांगौ बेखिनि एरियाखौ दिहुननो बेखिनि दब्लायखौ दिहुननो जोंनो मा फर्मुला नांगौ बेनि फर्मुलाया जाबाय जोंहा माने बेंखोन्दो ए अ बि नि दब्लायथि इजुकेल टु थिटा बाय 360 इनटु पाइ आर स्कुवेर माने बे बेंखननि जोंनो मा नांगोन आरखौ मा होनना बुङो सखावखौ जोंनो नांगोन ओमफ्राय बे खना थिटानि मानखौ जोंनो नांगोन नैया नांगौ ना बे खना थिटानि मानखौ जुदि जों मोनो अब्लानो जों दिहुननो हागोन मा बे बेंखोन्दोनि जा दब्लायथि जों बेखौ दिहुननो हागोन मानिफ्राय बे फर्मुलानिफ्राय जों मा खालामनो हागोन दिहुननो हागोन अके आसा खालामो नोंथांमोना बुजिदों आरो बेयाव जोंहा पाइ दङ ना बे पाइनि माना बे एखेयानो 22/7 जायनि भेलुआ जोंहा मा 3.141 सामथिंआ थांबाय थागोन अके बेखौ आं 1 नम्बर होदों आरो जोंहा नेक्स्ट जोंहा मा जा प्रब्लेमा जाबाय दा बे बेंखोन्दोनिनो जुदि जोंनो ए आरो बि नि जा लावथाय बे लावथायखौ जुदि जों दिहुननो नांगौबालाय बा जोंनो दिहुननो होबालाय अब्ला जों माबोरै दिहुनगोन ए आरो बि नि जा बोरला बुंदों ना आं बोरला होननानै बोरलानि लावथाय होनना बुंदों बेखौ जुदि दिहुननो गोनां जायोब्ला जों मा खालामगोन दा बेबो जोंहा जोबोद गोरलै माने बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय इजुकेल टु जोंहा मा थिटा बाय 360 इनटु टुवाइस बाय आर
बे फर्मुलानि गेजेरजों मा खालामनो हागोन जोङो जा बे बेंखन खोन्दो दोङोना सरि बेंखोन्दो दोङोना बे बेंखोन्दोनि ए बि नि जा बोरलानि लावथाय जों बेखौ दिहुननो हागोन। बेनिखायनो आं लिरदों मा बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय अके थिटा बाय 360 इनटु 2 पाइ आर। माने जोंनो बेयावबो मा खालामनांगोन बे बेंखननि सखाव नांगोन अके आर नांगोन सखाव ओमफ्राय मा नांगोन जोंनो थिटा थिटाखौ मा होनना बुङो जोङो खना बेयावबो जोङो मा थिटाखौ नांगोन खना अब्लानो जों मा खालामनो हायो जोंहा जा बे ए बि बोरला बे बोरलाखौ जों दिहुननो हागोन अके आसा खालामो नोंथांमोना बेखिनि फर्मुलाखौ मखस्थ' खालामगोन। दा बेखिनि फर्मुलाखौ मखस्थ' खालामनायनि मोनसे ट्रिक दङ गोरलै आयदा दङ जे मोननैयावबो मा दङ थिटा बाय 360 बेयावबो थिटा बाय 360 बेथ' कमनखा गोसोआव लाखिखागोन नाथाय दब्लायथि होननाय लोगो लोगो जों मा खालामो पाइ आर स्कुवेर मानो पाइ आर स्कुवेरजों सानजाबो मानो होनोब्ला जोंहा बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाया जोंहा पाइ आर स्कुवेर बेनिखायनो दब्लायथिनि बेलायाव जों मा खालामो पाइ आर स्कुवेरखौ सानजाबो आरो सोरगिदिं सिमानि बेलायाव जों मा खालामो टुवाइस पाइ आरखौ सानजाबो मानोना बेंखननि सोरगिदिं सिमानि जा जोंहा फर्मुला बिमामोन जोंहा टुवाइस पाइ आरमोन बेनिखायनो बेजों मा खालामो टुवाइस पाइ आरखौ सानजाबफायो। दानिया जों बे मोननै फर्मुलाखौ मोननैसो प्रब्लेमाव बाहायना नायगोन आरो जों सल्भ खालामनो नाजागोन अके दा जों गिबि सोंथि लानि कुइसन नम्बर 1 माने मा बुंदों जोंखौ मोनसे बेंखननि सखाया 6 सेन्टिमिटार जुदि बेंखोन्दोनि खनाया 60 डिग्री अब्ला बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुन माने जोङो बुजिनांगोन मा सलुसन एकदम गोरलै दै सलुसन मा होनाय दङ जोंहा सखावखौ मा होनना बुङो जों आर बेसां 6 सेन्टिमिटार अके ओमफ्राय खनाया मा दङ जोंहा खनाखौ मा होनना बुङो जोङो थिटा कमा दै बियो थिटा इजुकेल बेसेबां 60 डिग्री अके जों दा जोंहा जा डाटा होनाय दङ कुइसनाव बेखिनि डाटाखौ लानानै जोङो मोनसे सावगारि आखिगोन बेंखननि सावगारि जोंहा बे मोनसे बेंखन जिखि जाया बाथ्रायाव जिखि जाया मेथामेटिक्स सल्युसन खालामनायाव बेनि इमाजिनेटिभ खालामना लानाया जोबोद गोनांथार बेखौ हाब्लासो जों मा खालामनो हायो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो बेनिखायनो जों मोनसे बेंखन लाबाय बेंखननि जोङो मिरुखौ लाबाय जोङो बेखौ देखायबाय ओमफ्राय जोंहा बे मोननै मा जोंहा हमनानै ला मा सखाव आरो बेयो जोंहा मा बानायदों थिटा खना थिटाया बेसेबां जोंहा 60 डिग्री ओंखायनो जोङो 60 डिग्री लाबाय आरो सखावा बेसेबां जोंहा 6 सेन्टिमिटार बिथिंबो 6 बिथिंबो 6 अके दानिया जों मा खालामनांगौ दब्लायखौ दिहुननांगौ माने बे बेंखोन्दोनि दब्लायथिखौ दिहुननांगौ बेखौ जुदि जों ए बेखौ बि हमना लायोबा अब्ला मा जागोन जोबोद गोरलै देयारफर मा खालामो जोङो दिहुननो गोनां बेंखोन्दो ए अ बिनि दब्लायथि अके बे सावगारियाव आं ए अ बि होदो नालाय बेनिखायसो आं ए अ बि होदो नोंथांमोना बेलेगबो होनो हागोन बा नोंथांमोना एरैबो लिरनो हागोन दिहुननो गोनां बेंखोन्दोनि दब्लायथि डाइरेक्ट इजुकेल टु थिटा बाय 360 इनटु पाइ आर स्कुवेर नङा नङा होमबा जोंहा थिटाया बेसेबां 60 नङा नङा 60 ओमफ्राय सिङाव जोंहा 360 इनटु पाइनि माना जोंहा बेसेबां 22/7 इनटु आरा जोंहा स्कुवेर नंगौना नङा 6नि स्कुवेर जों बेसेबां जागोन 36 डाइरेक्ट बहायखाबाय दां कनफिउजन नङा नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो 6 इनटु 6 बो लिरनो हागोन जेबो प्रब्लेम गैया बेयाव नाय जों बेखौ सिम्प्लिफाइ खालामनांगोन बेखौ सिम्प्लिफाइ खालामोब्ला बा जेंनाखौ सुस्राङोब्ला जा अनजिमा मोनगोन बे अनजिमायानो जागोन मा बे बेंखोन्दोनि दब्लायथि अके लाथिख'जों लाथिख' सेस थांबाय अके बे 6 जों बियो मा 6 बे 6 जों बियो मा 6 नङा नङा सिगां मा खालामगोन जोंहा 22 सानजाब 6 आरो सिङाव जोंहा 7 आरो जों मा लिरगोन सेन्टिमिटार स्कुवेर मानो सेन्टिमिटार स्कुवेर लिरखो बेहाबो जोंहा मा दङ मोनसे कारन दङ मानो होनब्ला जों बेयाव मा दङ आरा मोननै माने जोंहा बे 6आ मोननै अके आरो सेन्टिमिटाराबो मोननै जागोन बिदिब्ला होमबा सेन्टिमिटार इनटु सेन्टिमिटार स्कुवेर बेखौ नोंथांमोना मिथिनाया जोबोद गोनांथिथार इजुकेल टु जों बेखौ सिफायनो हायोबा सिफायसिगोन सिफायनो हायाबा सिफायला बा बिदि दोनोब्लाबो जोङो माखौ मोनगोन 6 सानजाब 2 जिनैनि 2 आखाइखौ बेसे 6 सानजाब 2 जिनै सेदों 13 माने 13 सेन्टिमिटार स्कुवेर अके सिफाय जागोन दे जोंहा जेबो प्रब्लेम गैया आं बिदिनो जागाबो गैला ओंखायनो सिफायनो बाबाय थानोसै
अके आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजि मोनदों। नेक्स्ट कुइसन लानि जोङो मोनसे कुइसन नाम्बार 2 माने जोंखौ मा सोंदों मोनसे बेंखननि सखा 4 सेन्टिमिटार बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुन जुदि बेंखोन्दोनि खनाया 90 डिग्री। अके सलुशन मा होनाय दङ जोंहा सखाव मा होदो जोंहा 4 सेन्टिमिटार नंगौना ओमफ्राय खनाखौ थीटा होबाय थीटा मा दङ जोंहा 90 डिग्री दंना गैया 90 डिग्री अके जेखि जाया जानो थानो हागौ 90 डिग्री ओमफ्राय जों सावगारिखौ मा लाखिनो हायो बे जोंहा मोनसे मिरु ओमफ्राय जोंहा मा खनाया जोंहा बेसेबां 90 डिग्री अके आरो सखावा जोंहा मा 4 सेन्टिमिटार जों मा खालामनांगौ बेनि दब्लायथिखौ दिहुननांगौ माने बेंखोन्दोनि दब्लायथिखौ दिहुननांगौ बेखौ जुदि जों ए बेखौ जुदि बी बेखौ जुदि उ होयोबा ए अ बी बेंखोन्दोनि दब्लायथिखौ जों दिहुननांगौ देयरफॉर जोबोद गोरलै फर्मुलाखौ बाहायखागोन जों डाइरेक्ट दिहुननो गोनां बेंखोन्दोनि दब्लायथि इज इक्वल टू थीटा बाय 360 डिग्रीखौ होजाबाबो जागोन हा 360 इनटू दब्लायथि नालाय पाई आर स्क्वायर अके थीटानि माना जोंहा बेसेबां 90 आरो सिङाव जोंहा 360 पाईनि माना जोंहा 22/7 इनटू आरनि माना जोंहा मा 4 सानजाब 4 नङा इज इक्वल टू 0 दो 0 दाना थांबाय बे दानजागोन नामा दानजाला अके 4 दो दानजागोन नामा बियो जों 2 दो दाननो हागोन 2 जों 1 8 अके 2 जों बेसेबां थांगोन 1 1 4 दो दानजागोन नामा दानजाला 2 जों 9 2 जों 2 अके आरो दानजागोन नामा बे 9 जों 2 9 जों दानजाबाय अके इज इक्वल टू जोंहा सिङाव मा थालांखो 7 थालांबाय सिङाव आरो सायाव थालांबाय जोंहा मा 11 सानजाब 2 सानजाब 4 इज इक्वल टू बेसेबां जागोन 7 22 सानजाब 4 88 अके 88 सेन्टिमिटार स्क्वायर अके आसा खालामो बुजि मोनदों जोबोद गोरलै जास्ट नोंथांमोना ट्राई खालामनो नांगौ नेक्स्ट मोनसे प्रब्लेम लाबावनि जोङो कुइसन नाम्बार 3 माने जोंहा मा सोंदो जे मोनसे बेंखननि सखावा 6 सेन्टिमिटार माया सखावा 6 सेन्टिमिटार आरो बेंखोन्दोनि खनाया 60 डिग्री अब्ला बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय दिहुन मा दिहुनथिनदों बोरलानि लावथाय दब्लायथि दिहुननो थिनाखै देयरफॉर सलुशना जोंहा मा होनाय दङ जोंहा बेयाव सखाव आरो बुङो जोंहा 6 सेन्टिमिटार जों सानफ्रोमबो बिदि एकदमबारे मा होनना बुङो सिरियेल खालामनांगौ दे उल्था फाल्था जानला मानला खालामनाङा ओमफ्राय खनाया जोंहा मा थीटा इक्वल टू 60 डिग्री नङा दा सखाव 6 आरो थीटा 60 खौ लाना जों सावगारि आखिनो हायो मोनसे बेंखननि सावगारि आखिदों अके जोंहा जुदि बे मिरु जायोब्ला जोंहा बे मोनसे सखाव आरो जोंहा बे मोनसे सखाव बिसोर बेसेबां जोंहा 60 डिग्री अके बेखौ ए बेखौ बी बेखौ सी होयोब्ला अके बेखौ ए बी सी होयोब्ला जों मा खालामबाय सेन्टारखौनो जों बे नामबो होनो हायो मालाबा गोसोबा होनो हायो जों बी होबाय दरकारबा जों अखौनो होफिनबाय दे अ होबाय बा जोङो मा दिहुनथिनदों ए सी खौ दिहुनथिनदों ए सी नि जा बोरलासो बुंदो दे ए सी खौसो दिहुनथिनदों अके बोरला ए सी खौ जोंहा दिहुनथिनदों जोंहा बे बेसेबां सखावा 6 सेन्टिमिटार बे 6 सेन्टिमिटार अके दा जोङो मा खालामथिनदों अब्ला बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय दिहुन बेथ' बेंखोन्दो बिनि बोरलाया बियो अके बे बोरलाखौ दिहुननांगौ देयरफॉर दिहुननो गोनां मानि बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय इज इक्वल टू मा जागोन जोंहा थीटा बाय 360 इनटू ट्वाइस पाई आर माने ट्वाइस पाई आर मानो होनबा जोङो लावथाय आरो बे लावथाय दिहुनथिननाया सोलोंथिमानि मोनसे बाहागो बेनिखायनो जोङो मा खालामगोन ट्वाइस पाई आरखौ सानजाबगोन इज इक्वल टू थीटानि जायगायाव जोंहा 60 डिग्री 360 इनटू 2 पाई आरनि माना जोंहा बेसेबां 6 सेन्टिमिटार
अके जों बे पाइनि मानखौबो होजाखायोसै 22/7 अके कनफिउजन नाङा थिटा बाय सरि 0 0 दानो थांबाय 6 जों 6 6 जों 6 साबेसे थालाङो जोंहा 2 सानजाब 22 माने 44 सिगां थालाङो जोंहा 7 सेन्टिमिटार माने जोंहा बे ए निफ्राय सि सिम जोंहा मा 44/7 सेन्टिमिटार आरोखि अके आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों जुदि जोंना आरो मोनसे कुइसन होनाय थायो हमना ला कुइसन नाम्बार 4 आं सोंथिखौ लिरला कुइसना ओरैबायदि मोनसे जोंहा बिदि बेंखन अके बे बेंखननि बे जोंहा मिरु आरो मिरुजों जोंहा मोनसे मा दङ बेंखन खोन्दो दङ बे बेंखन खोन्दोआ जों हमना ला जोंहा बेसेबां 70 डिग्री अके आरो सखावा जोंहा बेसेबां 8 सेन्टिमिटार बाय गोदोर लादो दे 8 सेन्टिमिटार अब्लाना बे ए सि माने बे बोरलाखौ जों दिहुननांगौ बा ए बि बे बोरलाखौ जोङो दिहुननांगौ अके बोरलानि लावथाय बे बेंखननि बोरलाया बेनो नङा होमबा बेनिखायनो जों बे बोरलाखौ दिहुनोबा मा खालामनांगोन दिहुननो गोनां डाइरेक्ट सलुसन दे सलुसन therefore सलुसन दिहुननो गोनां बोरलानि लावथाय इज इकुवेल टु जों डाइरेक्ट फजगोन मा सायाव थिटामोन नालाय थिटायाबो जोंहा 70 आरो सिङाव जोंहा बेसेबां थायो 360 इनटु 2 पाइनि माना बेसेबां 22/7 आरो आरनि माना बेसेबां दङ जोंहा 8 नंगौ नङा 8 दा जों डाइरेक्ट बेखिनाखौ बहायनानै दिहुननो हाखायो बे बिदि लिराबाबो आरो जुदि नोंथांमोना जुदि बाहाय खस्थ' खालामोब्ला लाथिख' लाथिख' थांबाय अके बे 2 जों बियो 1 8 जिरेन थांगोन अके आरो 2 जों बियो 9 2 जों बियो 11 अके आरो दानजागोन नामा आइ होप दानजाला बेनिखायनो मा जागोन बे इज इकुवेल टु सिङाव थागोन जोंहा 9 सानजाब 7 आरो सायाव थागोन जोंहा मा 7 सानजाब 11 सानजाब 8 आरो दानजाबावगोन जोंहा 7 जों 7 दानजाबावगोन अके होमबा सायाव मा खालामखो जोंहा आं बेलेग बिलाइ लाला बिथिं लिरनोसै आङो इज इकुवेल टु मा थागोन सायाव 11/11 इनटु 8 सिङाव जोंहा 7 बे जोंहा मा लावथाय बेनिखायनो जोंहा मा जागोन सेन्टिमिटार अके जोंनि एन्सारा बेनोसै बेखौ सानजाना होबानो जाबाय माने 88/7 आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो माबा मोनसे बुजिनो हादों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।